हरसेनि गेजेरावनो जोंना बोथियामारि दै बेखौ गाहायाव फाग्लाबो होनो माजबाद टाउननि सेरजों फैनाय दै माने बे दैया ओरैबायदि बारायबोदों बारायनायाव जोंहा माजबाद खादाबिल लामानि जि फाखा दालां बेनि एप्र'चआबो एकदम जहांहां बे जयोबा बिराद उसुबिदा जागोन ओमफ्राय बिनि गाहायाव खरामाखा गामियावबो मानसिफोरनि न'खरफ्राव दै हाबजोबदों बिराद खस्थ' जादों आरो गोदान गोदान कालभार बानायनायफ्रा बायदों बेनिफ्राय बिनि डाउनाव माजबादनि गाहायाव बांसिन एफेक्ट खालामदों पलास बस्ति दफ्लाफुटा सनाजुलि काटपुरि बे गामिफ्राव बांसिन उसुबिदा खालामदों आं निजेनो फैबाय आरो आं फैनायनि सिगाङावथ' दैया बांसिनबावमोन दा नैबे आं जि जायगायाव दङ बेथ' दुब्लिसोमोन दुब्लिनि दैया मालाबा गलाङो आरो बेजों खिन्थु दा आं नायनानै जिबायदि नुदों बधय बिनि माने फाग्ला दैसानि माबा मोनसे पार्सेन्टेज दैया बधय बेजों फैदों जायनि जाउनाव बे दैसा बादि बोहैगासिनो दं आरो दा ओंखायनो दा जिबायदि अबस्था काटपुरि गामिया एकदम माने मा होनगोन बेखौ कानेक्सन गैयि बादि जाजोब्बाय दिप बादि जाबाय दा नुफैबाय बिथांमोना खोन्थानाय मथेब्ला सिलायावबो दै हाबजोबदों संना जानो माबानो उसुबिदा जादों बेखायनो जों होनदों मा थांलाय फैलायथ' खालामहोनांगोन हाखु दाखुथ' आरो पार्मानेन्ट खामानि मावनो हाला ओंखायनो औवा दालां मारै होजायो PWDखौ जोङो दा माबा होबाय मा होनो डाइरेक्सन होबाय आरो बेनिफ्राय सार्केल अफिसारखौ डाइरेक्सन होदों जाहाथे इमिडियेट मण्डलफोरखौ थिनहरनानै सार्भे खालामनानै रिलिफनि जुदि बेबस्था होनांगौब्ला रिलिफनि बेबस्था खालामनो थाखायबो आं इतिमध्ये जोंहा DC बिथां आरो लोगोसे डिपार्टमेन्टनि गासिबो अफिसारफोरखौ आं निर्देश होबाय आंजों SP बिथांबो फैदों आरो कादाबिल बेनिफ्राय खरामाखा ओमफ्राय पलास बस्ति बेनिफ्राय सनाजुलि दफ्लाफुटा बे काटपुरि बेखिनिया बांसिन आरो ओमफ्राय कलबारि हा दालां बायदों नैबेनो मोनसे बक्स टाइप कालभार्ट बायलांबाय आरो बिनि सिगाङाव खरामाखायावबो बायदों आरो बिदिनो जोंनि बे माजबादनि मेन कादाबिल लामानि दालां बेथ' एप्र'चआ फुरा जनाय बायदि आरो